दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बड'फा एप्सनि ट्रायल हाबाफारि खुंफुंदों। दुलाराय बर' फरायसा आफादजों दैदेननाय 13 बोसोर बैसोनि सिंनि बड'फा एफसि जोलुर हानजाया फैगौ मे दानाव जानो गोनां आसाम स्टेट लीगआव बाहागो लानो थाखाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि जेम्स बेंग्रा गेलेग्रा फोथाराव ट्रायलनि गेजेरजों गेलेगिरि बिथांमोनखौ सायख'नाय हाबाफारि लादों। बड'फा एफसिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा 2024 मायथाइयाव दाजेननानै स्टेट लीगआव गेलेनानै मोजां गेलेगिरिफोरखौ सायख'नो हादों। दुलाराय बर' फरायसा आफादा गेलेनाय बिथिंजों लोगोसे गोबां गुबुन हाबाफारिफोरखौबो लानानै खामानि मावबोगासिनो दं आरो बे आयदायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि अबिद नार्जारी बिथाङा खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो नोंथांमोना आबुङै मिथिना लादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बड'फा एफसि बियो देग्लायनि 2025 आरो 26 मायथाइनि जि ट्रायल बड'फा एफसिनि ट्रायल बेखौ दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसिनि जेम्स बेंगा नैबे जि स्टेडियाम बेयाव दिनै लानाय जादों आरो बे हाबाफारियाव दिनै आसाम नाङैनिफ्राय गासैबो जिल्लानिफ्राय दिनै 100नि खाथियाव फरायसाफोरा बे समाव बाहागो लाफैदों आरो बिथांमोननि ट्रायला बे समाव जाबाय थानाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जि मोनसे गेदेरथार मिशन जे बियो जाहैबाय थांनाय गोलाव समनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मिशनखौ बिथा खालामनानै जे जोंनि फरायसाफ्रा जाहाथे उन्दै बैसोनिफ्राय जाहाथे स्मार्टफन लानानै गेम गेलेनानै समखौ नस्थ' खालामा आरो बेबायदिनो जोंनि फरायसाफ्रा जाहाथे समाजा जिहेतु गाज्रि थासारियाव दङ दा बेखायनो बै गाज्रि थासारिजों जाहाथे लोब्बा जानानै गावनि फरायनांगौ समखौ जाहाथे नस्थ' खालामा बेखौ बिथा खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय गोलाव समनिफ्रायनो आन्डार 13 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनाय खुंफुबाय थानाय जादोंमोन आरो बे 13 बोसोर बैसो सिंनि जि जोलुर बादायलायनाय बेखौ आसाम नाङै मोनफ्रोमबो जिल्लायावनो खुंनाय जायो आरो बैनि जायखिनि एक्सेलेन्ट बा बैनि जायखिनि चेम्पियन जिल्लानि चेम्पियन बेखौ जोङो मोनसे सेन्ट्रेल बा मिरु हिसाबै जों मोनसे खुंनायनि गेजेरजों जों बेखौ बोसोरनि मोनसे चेम्पियनखौ जों सायख'नाय जायो आरो बै चेम्पियननि जेसेबांखिनि गेलेगिरि बिथांमोना जि बेस्ट अफ द बेस्ट जिखिनि पारफरमेन्स खालामबाय बेजों लोगोसे जि जिल्ला लेभेलनि जि बेस्ट अफ द बेस्ट गेलेगिरि बिथांमोनखौ लाबोनानै नैबे बड'फा एफसियाव मोनसे मिरु भाबै जोङो ट्रायल खालामनाय जायो आरो बेखौनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदि हाबाफारिखौ लानाय जादों। दा थांनाय बोसोरनि जि मोनसे थासारिखौ नायोबा दुलाराय बर' फरायसाफोरा जि मिशन आरो भिजनखौ लानानै बड'फा एफसिखौ दानाय जादोंमोन दा बै बड'फा एफसियाव जों जाफुंसार जानो हादों मानोना गिबि खेबनि जि गेलेजेननाय थांनाय बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफादनि बड'फा एफसिनिफ्राय सानै दिनै अल इण्डिया फुटबल फेडारेसनाव सासे प्रसान्त बसुमतारी चिरांनि आरो सासे जरहाट जिल्लानि निबिर प्रतिम बरग'हाय बिथांमोना सायख'जादों आरो बेजों लोगोसे स्टेट लेभेलावबो साबासो फरायसाफ्रा बे समाव सायख'जानानै दङ। दा फैबाय थानाय समाव बै फरायसाफ्रा जे अल इण्डिया फुटबल फेडारेसनाव बिथांमोना सायख'जानायनि कल फैयोब्ला बिथांमोना बाहागो लाहैनो हासिगोन। दा बे हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै दिनैनि बे मोनसे गोथार थावनिफ्राय बेखौनो खावलायगोन जिहेतु दुलाराय बर' फरायसाफोरा गुन गोनां सोलोंथाइखौ बांसिन बिथा खालामनानै जोङो बांसिन बेखौनो जोङो गोसो होयो। दा बे बिथिङाव जोङो साफ्रोमबो बिमा बिफाया जाहाथे गावनि गथ'फोरखौ गुन गोनां सोलोंथाइ लाहोनायजों लोगोसे गावनि गथ'आ मायाव बांसिन इन्टारेस्टेड दं बेखौ नोजोर होनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे बड'फा एफसिनि गेजेरजों जुदि गावनि गथ'आ जुदि फुटबलाव जोबोद इन्टारेस्ट दंबा गुन गोनां सोलोंथाइ लानायजों लोगोसे गेलेनायखौबो जाहाथे लानानै थांफायो बेखौ जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै खावलायहरनाय थागोन। मानोना दानि थासारियाव जों गेलेनायनि गेजेरजोंबो गावनि केरियारखौ दानानै लानो हायो। दा बेबायदिनो जोंनि गेजेरनिफ्राय जाहाथे रोजा रोजा हरिचरन नार्जारी रोजा रोजा दुर्गा बर' रोजा रोजा नोङो उपेन्द्र नार्जारी रोजा रोजा नों मनिपुर बसुमतारीफोर सोरजिनाया दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे जोंनि एजेन्डा। दा बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बेखायनो दिनै ट्रायलनि हाबाफारियाव दिनै 100 जन गथ'फोरनि गेजेराव 30 जननिबो बांसिन गथ'फोरखौ जों बे समाव सेलेक्ट खालामगोन आरो बेखौ फैबाय थानाय जि देग्लायनि 10 मेनिफ्राय जानो गोनां जि स्टेट लेभेलनि बेयाव जों बाहागो लानानै फैबाय थानाय समाव जों बै फरायसाफोरखौ आइ लिगआव गेलेहोनो हानायनि थाखाय जोङो बे समाव नाजालांबाय थानाय जादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा खालि जोङो फुटबल बादायलायनाय बा जोलुर बादायलायनायल' गोसो बेबायदि नङा। दुलाराय बर' फरायसा आफादनि बै समनि आफादगिरि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ थांनाय 40 बोसोरनि सिगां जि बर' हारिखौ जि गेरेमसा बर' माहारि दानायनि सिमां नुदोंमोन आरो बै गेरेमसा बर' माहारि दानांगौब्ला जोङो मा बिथिंखौ बांसिन नोजोर होनांगौ बेखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज होननाय मोनसे मावबिथांखि लानानै खामानि मावबाय थानाय जादों। दा बेखायनो जोंनि गेजेरनिफ्राय आरोबाव फुटबलनि अनगायैबो
जाहाथे मोजां मोजां जोंनि गेजेराव जाहाथे ट्रेडिशनेल मोसानायनि फारसे जोङो जाहाथे सांग्रां जायो आरो बिनिफ्राय जाहाथे जों मोजां मोजां मोसागिरि सोरजिनानै लानो हायो बेखौ लानानै बैसागु बिथा खालामनानै जोङो हारिमु बिथिङावबो जों मावबादा खुंनाय जादों आरो बेजों लोगोसे देंखो मोसानायनि गेजेरजों जोङो रोजा रोजा जोंनि गेजेरनिफ्राय आरोबाव देंखोगिरिफोर जों सोरजिनो हायो नामा बेखौ बिथा खालामनानै दुलाराय बर' फरायसाफ्रा गोबां बिथिङाव दिनै खामानि मावबाय थानाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि जिहेतु बड'फा एफसि बेयाव गेलेनांगौबा माबायदि खालामनांगौ? दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बड'फा एफसि बेयाव जेबो नेम निथिफोरा गैसोआ जायखौ नों अल इन्डिया फुटबल फेडारेसना जाय नेम निथिखौ खानानै होनाय जादों बेखौ लानानै खालामनाय जादों मोनसे जोबोद रोखा बाथ्राया बेनो जे बड'फा एफसिआव बेबायदि थाखा फैसानि जेबो लेनदेन जानाय नङा जायफोर फरायसाफ्रा दिनै ट्रायलनि गेजेरजों सायख'जागोन बै फरायसाफ्रा थाइसेबो रां होनाङालासिनो जोंनि बे बड'फा एफसिनिफ्राय जाहाथे मोजां गेलेगिरि जाहाथे सायख'जानानै आरो इयुनाव जाहाथे गावनि केरियारखौ दानानै लानायजों गेजेरजों 800 क्रर सुबुंफोरनि गेजेराव जाहाथे बर' हारिखौ सिनायथि हैनो हायो बुहुमाव बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों हास्थायनाय दङ। किसुमाना गेलेनायाव जेनेबा गोसो होआ बिनि सायाव गारजेन बिथांमोनखौ मा बुङो? दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों बेखौनो बुंगोन जे गथ'फ्रा जिहेथु उन्दै बिसोर जेबो बुजिनो हानाय नङा दा बेखायनो जाय जाय बिथिङाव लानानै इयुननि स्कपआ बिराद बारा बेखौ लानानै बिमा बिफाफ्राबो एसे नोजोर होनांगौ दङ नाथाय बे नङा जे बिमा बिफाया गाव लुबैनाय बायदि गावनि गथ'फोरखौ नारसिनथारनानै जों मानसि खालामनो नाजायो बेखौ माब्लाबा खालामनो मोननाय नङा जुदि गावनि गथ'फोरखौ जोङो बोरै एवारनेस होनायनि गेजेरजों बोरै दिथा होनायनि गेजेरजों जों सासे इयुनाव जाहाथे जाफुंसारनाय सासे सुबुं खालामथारनांगौ जायोब्ला गावनि गथ'खौ बिमा बिफाफ्रा एसे मोजाङै नोजोर होनांगोन अननायनि गेजेरजों नोजोर होनांगोन जाहाथे फैबाय थानाय समाव जोंनि इयुनखौ बर' हारिखौ जाहाथे दैदेनलांनायाव जाहाथे साफ्रोमबो बिमा बिफाया बयबो दायथ' लायो आरो जोंनि फरायसाफ्राबो जाहाथे गावनि जि मिशन गावनि जि मोनसे एम्सखौ बिथांमोना उन्दै समाव सायख'नानै लानो हाया दा बेखायनो बेखौ जोङो माखासे धोरोमारि दैदेनगिरि माखासे समाज सिबियारि बिथांमोन आरो सानसुमै बिथांमोना जाहाथे बिथांमोननोबो नोजोरखौ एसे होनांगौ एम्सआ बबे मोनसे बिथिङाव बबे मोनसे थांखिखौ लायोबा जाहाथे उनाव जाफुंसार सुबुं जाहैनो हायो बेफोरखौ नोजोर होनायनि दायथ'आ जों बयनावबो थागोन दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों बेखौसो खावलायगोन दिनैनि नैबे थासारिखौ नायोब्ला जोबोद मोजां मानोना नैबे डिमाकुसि उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि ओनसोलाव नैबे जेम्स बेंगा फोथाराव दिनै गोबां बर' हारिनि बिमा बिफाफ्रा गावनि गथ'फोरखौ लानानै फैदों फिल्डसिम जाहोना जाबाय बड'फा एफसिनि गेजेरजों जों जाहाथे मोजां गेलेगिरि दिहुननानै लानो हायो आरो बै गेलेगिरिफ्रा जाहाथे बर' हारिखौ फैबाय थानाय समाव बुहुमाव जाहाथे सिनायथि होनो हायो।